बे बेलायाव आं नैबेखौनो बुंगोन जे मानास समस्तियाव फैला बिथाङा मोजाङैनो जोबोद मोजाङैनो बिपुल भटआव देरहानो थांगासिनो दं। मानो होनोब्ला दिनै रोखायैनो जों साफ्रोमबो मिथिगौ दिनै बाहाय जोंनि बर'नि भटआ थांनायावबो 80+% जोंनि इउपिपिएल हान्जाया मोनखादोंमोन। माखासे बिसिनि मा होनोमोनलाय बेखौ आखुथायथ' बुंनो नागिराखै बिसिनि चाल चलन माने माखासे बिसिनि बै लब दिन्थिनाय जे हारिखौ सय जनगोष्ठीखौ एसटि होननाय दिनै बिभिन्न मुस्लिमनो हा फाट्टा होननाय बेफोर हा फाट्टा होनो नागिरनायाव मोनसेबोथ' जायासैना। बेनिखायनो दा माने मोजाङै बे समस्तियाव देरहानो थांगासिनो दङ। बेनो दिनै जोंनि प्रमद बर' सारनि इउपिपिएल हान्जाया जे आदर्श नितिजों दैदेननाय बेखौ रायजो राजाया जोबोद मोजाङैनो गजबदों। आरो लोगोसे आं नैखौनो बुंनो नागिरदों मुस्लिम हारि एबा बिभिन्न राजबंशी हक दिनै जोंनि उरां हक आदिबासि हक आरो बिभिन्न जाथिय सय जनगोष्ठीफ्राबो बिसोरनो भट होनाय नंला। बेनिखायनो जोंना रोखासै जेसेबांखि भट मोजां भट लानानै जोंना फैलाजे बरगयारिया देरहानो थांगासिनो दं। आरो आं बेखौनो बुंनो नागिरदों फैलाजे केन्डिडेट जानाय लोगो लोगो जोंनि हारिमुजों लोगोसे जोंनि कालसारनि मानसियाथ' बहुद गोजोननायखौ मोन्दोंआनो। जों मानो रंजानायखौ मोन्दों खुनु बेलायाव खुनु दिनाव जोंनि बे हारिमु सिबियारिफोरखौ दिनै कालसार लाइनाव जाय सिनेमा बानायग्राफोरखौ दिनै बेफोरबायदि सुजुग सुबिदा मालाबाबो होआखैमोन। दिनै जोंनि एकमात्र प्रमद सारनि गोथौ सानस्रिं अननाय बेनि थाखाय फैलाजे बरगयारि टिकेट मोनबाय। गोबां महरगिरिफोरखौ जोङो बिपिएफ हान्जायाव गिदिंनायखौ नुनो मोन्दों। बे बाराव मा फोरमायगोन? एक्सुवेलि बेवहाय रायजो राजाफ्राबो मिथिबाय नुबाय बावहाय नाय जायफोर व्यक्तिफ्रा सापर्ट होदों जोंनिनो सोरबा महरगिरि नङा होनबा जोंहा बिनि फारसे पार्सनेलि बुंनांगौ गैया। नाथाय बेवहाय रोखायैनो मा फोरमायनाय जादों दिनै सोरबा एक्ट्रेस जानो हागौ सोरबा एलबामनि एक्ट्रेस फिल्मनि नङा माखासेया बिसोरो गोदो गोदायनिफ्रायनो बिपिएफ जानाय आरो बिपिएफखौनो बिनि बिमा बिफाफ्रा दिनैसिम दासिम दं। दिनै बेबायदि मोनसे मानसिफोरनि गेजेराव माने भुल बुजिनाय थांदों जे साफ्रोमबो आर्टिस्टआ बिसोरजों दं नङा। बेयो जाहैबाय गावसोरनि बिमा बिफा आरो गावसोरो निजे बिपिएफखा। बेनिखायनो बयहाबो सापर्ट होनो हायो नालाय ओंखायनो बिसोर बिपिएफखा आरो बिपिएफजों गिदिंदों। आं बेखौनो बुंनो नागिरगोन नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि निउसनि गेजेरजों साफ्रोमबो नायगिरिनि मोननिसिम नोंथांमोना आन्दायनो नाङा बिसोरखौ नाय जाय बिथाङा दिनै जोंनि महरगिरिखौ अनोमोनब्ला बिक्रम मादाखौ आं बुंगोन नोंथांमोना मानोथो बासि बासि लांदों साफ्रोमखौबो लांदो बिसोरखौबो सापर्ट होगोन ना दङ मेरला दं। दिनै जायफोरा बेसेराफोर थांगौदां जोंनि इउपिपिएलआवबो फैनानै सापर्ट होगौदां बेफोरबायदि ससियेल मिडियायाव नुजागौदां आंना बेल' खावलायनाय जे नोंथांमोना माबादो आरो। महिलारिनि बिसि सेवलि महिलारि बिथाङा